खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिका ब्रह्म लाख लाख लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां रायजोआव फिन गिबि मन्त्रि आत्मनिर्भर असम अभियान 2.0 नि नैथि खोन्दोखौ बेखेवदों आसाम रायजो सरकारा मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 खौ जागायदों नंगौ फैगौ 18 नभेम्बरनि सिगां नोंथाङा मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि थाखाय आर'जलाइखौ हो आरो मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि आर'ज गाबनायनि जोबथा समा 18 नभेम्बरसिम जागोन सम थानायावनो आर'जलाइनि हाबाखौ मावना लायाबा मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि रांखौ नोंथाङा मोननाय नङा बेनिखायनो समखौ ओरैनो बारहोहरालासिनो नोंथाङा दानो मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि आर'जलाइखौ हो नंगौ आसाम रायजोनि लाइमोनफोरनो गावसोरनि फालांगियारि दावबायनायखौ जागायनायाव राङारि हेफाजाब होनो थाखाय आसाम रायजो सरकारा मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 जागायदों थारैनो आसामाव लाख लाख बेकार लाइमोनफ्रा बे बिथांखिनि सिङाव मुलाम्फाखौ मोनगोन आसामनि अरायथा थागिबि जाय 28 निफ्राय 45 बोसोर बैसोनि गेजेरनि बिथांमोना मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि मुलाम्फाखौ मोनगोन लोगोसे बेबाराव आसाम सरकारा मुलाम्फा मोनगिरिफोरनो 2 लाखनिफ्राय 5 लाख रांसिम अनसुंथाइ होगोन आरो सरकारा बे राङारि हेफाजाबखौ थोंजोङै सायख'जानाय आर'ज गाबगिरि बेंक एकाउन्टआव दैथायहरनाय जागोन बेनि थाखाय नोंथाङा मावख'आरि वेबसाइट sima.assam.gov.in आव थांना एप्लाइ खालामनांगोन आरो आर'ज गाबगिरिया सरासनस्रा बाङाइसिनाव 10 थाखोआव उथ्रिसारनाय जानांगोन लोगोसे बेनिनो इन्जिनियारिं आरो पोस्ट ग्रेजुएट बायदि गोजौ सोलोंथाइ गोनांफ्रा 5 लाख रां मोनगोन मख'नो गोनांदि सोलोंथायारि रोंगौथिनि फोरमानलाइ नोंथांनि आबुं थं मबाइल नाम्बार इमेल आइडि बेंक पासबुक ड्राइभिं लाइसेन्स आधार कार्ड पेन कार्ड आरो भटार कार्ड बायदिफोरखौ नोंथाङा आर'जलाइ होफानांगोन बेनि उनाव फैगौ समाव सायख'जायोब्ला नोंथाङा मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर असम स्किम 2024 नि 2 लाख आरो 5 लाख रांखौ मोनगोन